राफ्टिं मोजांथार दाउखियाव फै बयबो फै बेरायफै फार्स्ट गाखोजेननायाव गिलुं गिलुं मोनगोन उनावहाय गिगागोन दुखु दाहाफ्रा ओरैनोब्रा दुखु दाहाफ्रा जिउआव थाखायो थाखा फैसायाबो सब समाय नांबाय थायो दा बेफोर बुस्थुखौ दोनथ'नानै लोगोफोर गोबाव समनि उनाव बयखौबो बरायहरबाय शिलंनिफ्रायसो बरायहरनाय थाबाय दिनै जुग जुग जाबायमोन ब्लग लाबोयैया ओमफ्राय दिनै लाबोबाय नै नोंसिनो शेयार खालामनो होननानै लोगोफोर दा जों शिलंआव दंफैयो ओमफ्राय नै फुं मोना फैनानै दासो सफैबाय दा चिरापुन्जि फारसे थांगासिनो आरोना लामायाव दङ ओमफ्राय बेखौनो देखायनो नाजानोसै आं दिनै बेखौनो नायबानो जाबाय आंजों लोगोसे नै लामाफोरखौबो देखायनोसै आं एसे बिराद जोमै नुनो नागिरा लामायाबो ओरैबायदि लासैसो फैनांगौ नायदो आरोना होमबा सफैबाय फाइनालि शिलं नायदो दाना नायदो नै जोमैजोब फुरा हाजो गोजौआव सफैबाय जों मोनहैसिगोन बारा गोबाव गैला दा जायगाखौ देखायहैथायनोसै आं लोगोसे सोर सोर दं नायदो नै ओरै सालायग्राखौबो एसे देखायनोसै आं र' नै सालायग्राबो नायजेनदो जायगाफोरखौ लोगोफोर नायदो आरोना चिरापुन्जिया नायदो फुरा होबोबाय दासो नै मोनहां माबासो लाबायदां न'निफ्राय बिसिम माबासो लाबायगोनलै 10 घन्टासो लाबायदां बेनोसै आरोना लामाफ्रा ओरैबायदि बुरियालै हाबाब वाव मजास थांनोसो बालायलायबाय नै जायगायाव फैनानै बेफ्रावनो उन्दुला लांसै नामा 15 आगस्टनि जोंना शिलंआवसो बिरबोबाय चिरापुन्जियावसो मालाय राइडारफोरनि टेन्टखौ लाबोथ'नांगौ औ होमबा जागौमोन सरलपारायाव थाङाखिसै डाइरेक्ट चिरापुन्जि माहाजोनफ्रा सरलपारायाव थांबाय आरो दा बिनिफ्राय दाउखि ना दाउखि बहाय सहैगोन बरिया नायदो आरोना जायगाफोरखौ फैबाय जायगायाव ओमफ्राय आयौ सिनायानो नै माथो जोमैजोब गुफुरजोब नायदो होमबाबो जेबो नुवा सिनायहरा बहाय खि सिनायफेरो जेबो नुवा नै औ बै गाहायाव औ फुरा गाहायाव ओंखारलांसै लागावनोसै दा गाखोबोफिननांगौआसो जालांसै फुरा नुखायालै बेफोरबायदि जायगा मजा गुसु चिरापुन्जियाव गरम बोथोरावसो थाफैबाय थानो बरियालै सफैलायबाय मोनसे जायगायाव ओमफ्राय बोरोथो दै
बोरो बे नङालायदां जायगाया बे नङालै बहा सफैयोब्रा जोंलाय ओंखाम उखैनानै मा बुस्थु जानांखो जोङो आनारस थालिरा थाइसेयाव 20 थाखा होनदों नामा ओरैबायदि ओंखाम उखैनाया जाला बेस्रा जायगाखौ देखायनो नागिरदोंमोन आं हनै नुवा गुफुरजोब नायदो बेफोरनोसै जायगाफ्रा नायदो जायगाफोरखौ चिरापुन्जिनि 7 सिस्टार वाटारफल हनै मोजांखौनो नुवा फुरा गुफुरजोब मोखां सुबाय बावनो जायगाफ्रा नायदो आयौ रोमै रोमैसो नुहुरो बेरायनानै जोंहा नै बे जायगायाव ओंखाम जाखांबाय आरोना ओंखाम जाखांनानै दा ओमफ्राय दाउखि फारसे दावखोफिनबावनोसै दा नायदो दाउखिखौ माबायदि आंबोथ' थांफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन नायबानो जाबाय आरोना थांद'लायद' मबाइला लाखाबाय थौदो नायलांदो जोंजों लोगोसे लामाफोरखौबो देखायलांसै एसे नोंथांमोन हरसे उन्दुनाय गैयिजों माबायदि मोनदों फुरा बेरायबाय आरोना जों मानिला दारि खानाय लावजोब्बाय फुरा नुवाखै हरसेयैनो दारि लावदों बेबो दारि लावो आयौ रे केटिएम माबायदि खालामदों फैगौमोनलै आंजों ना फैबा फुरा आग्लासो लामाफोरखौबो नायदो शिलंना माबायदि नायलांबानो जाबाय जाला जाखाना सेकेन्ड गियारनि लाजायो दाउखि थांग्रा लामायावहाय दं आरोना जों लोगोफोर अनेक फट' लालागासिनो ओरैबायदि जायगाफोरखौ नायदो हाजोफोरखौ आयौ फुरा बरिया जायगाफ्रा जोमैजोब नायदो आरोना जायगाफोरखौ देखायनोसै र' जायगाफ्रा नायदो नै फुरा बरिया फुरा गोजौआवसो दंफैयो जोङो फुरा गाहायखा गोलैलांबाथाय दुब्ला थैखाबाय फुरा फटक लाखावगासिनो आरोना थ' थांसै ओरै सोरगिदिं बिराद समायना फैबा फैनानै थांनो बाथावथावखासो जायगाफ्राथ' आरो दे हगा दाउखि जायगा दाउखि अभी बाप रे बाप लै बिराद समायना आरोना गारियाथ' अबस्था गैला नै फाइनालि सफैबाय दाउखि लोगोफोर मेघालया आदै नायदो आरोना दा क्या किधर आइलैंड में उतरेगा फोटो खींच करो ना नायदो दैफ्रानो
हा नायदो आरो ना दैफ्रा बाब बारे बाब बिराद बरिया जावलायनोसै र' नावआव बिराद बरिया आरो ना गाखोनो रेडि जोंहा र' गाखोसिगोन सुंदर से नजरात से आइलैंड पे जा रहे हो हा नायदो आरो ना जोंजों लोगोसे ओहो दाउखि फुरा बयबो बेरायफै नाव गाखोफै एसिथ' टाइमा बेसेबां घन्टा सोंखा फुरा नायदो आरो ना हाबा बबेसिम थांनो मोनगोन जाखो खम गाहायाव फैबाय जोङो थैखागोनसो अखा हाबा सिजानोसै अखा हानाय नङा बबेसिम लाङो नै नाबो बोनहैनो हायो बरियालै जायगाया फैथार बयबो नायनानैल' दाथा लोगोफोर नै गाखोजेनबाय जोंहा सालायसिगोन बर्डआ जोंना फुरा नायदो आरो ना बेखौ गाखोनो थाखायनो खम गोजान फैबाय जोङो बरिया आरो गाज्रि नङा नायदो आरो ना नायदो सोरगिदिं बरिया मजा मोनदों दा बुन्दुराम मजा बयबो फै गाखो फै लोगोफोर मजा आइलेण्ड चलो आइलेण्ड बरिया अखासो हाबावबायलै नायदो लागायलायबाय जोङो होख्लायबाय दैयाबा बेसे गोथौथाय अंदर में कितना गद्दा है रे भाई बरिया नाबो बोननानै जानो हागोन होद मबाइलाव गलांलाबायगोनलै खेल लायाबा ना गोथौथारगोनलै दैया बयबो फै बेरायफै शिलं फैनानै बाव फैयाबाथाय नाव गाखो फैयाबाथाय जाला मजायानो बेलेगखा नाव गाखोनायनि फुरा अखाबो हाबावबाय अखा सिजालायनानै गाखोनांबाय जोङो सोरगिदिं नायदो बयबो गाखोयो उधर जाएंगे कि नहीं आने का टाइम उधर घूम के आएंगे ना कैसे आएंगे खाली घुमाएगा अच्छा रुकने के लिए तो जगह नहीं है ना हाँ हाँ बांग्लादेशी का हम लोग का जगह में तो पानी नहीं हाँ बुरिया यहाँ पे तो जगह घेरा ना करेगा वो जूता पहन के चलता है ये सब बात हाँ बेराद मानसि
बोरमाथ' दै गोग्गोआ नङा बैजोंसो दां गोग्गोआ हाब बे दैया गोग्गो नङाबा मानो जों साब्रै गाखोदों लोगोफोर ओमफ्राय जोंनावहाय 800 थाखा लादों होमबा सासेयाव 200 थाखा गोलैनाय जाहैबाय गाखोफै लोगोफोर बिराद बरिया जायगा मारै खेबनांगौलाय बिदियावलाय बरिया गाखोनायावलाय बरिया आइलैंड किधर है भैया आइलैंड बोलो तो वो आइलैंड किधर नहीं रात में मालाय नासो बोनफैजोबो हनै जोंबो लाबोनानै बोनफैनो हायोगोनदां हायोब्रा औ टेस्टिं नायफैनो हायोना लाबोनाय जागौमोन बैयाव दं बुंनाय भिडिअ खालामदोब्रा भिडिअ खालामदो लोंलायबा खर' गाज्रि आयौ बरियालै दे बुंफिनद' माबायदि मोना राफ्टिं मोजांथार दाउखियाव फै बयबो फै बेरायफै फार्स्ट गाखोजेननायाव गिलुं गिलुं मोनगोन उनावहाय गिगागोन दुखु दाहाफ्रा ओरैबोब्रा जाम्बा दुखु दाहाफ्रा जिउआव थाखायो थाखा फैसायाबो सब समाय नांबाय थायो दा बेफोर बुस्थुखौ दोनथ'नानै एसे जों बायदि बेरायग्लांनाय खालामनांगौ जिउआव होमबासो गोजोननो हायो थाखा फैसाफ्रा ओरैनोसै थाखा फैसाफ्रा मालाबा सम फैबा फैफिनलायगोन बेनो बरिया आंहा आंहा केमेरा मेनसो जाना फैदों आरो जावनाया हारसिंल' जों जावफानो होनदोंमोन साब्रै थिखा होनदोंमोन उफाय गैया जोंबो बट गंनै गोजोन लानो हाया 800 गोजोन सासेयाव 200 थाखा लायो फै गाखोफै बिराद बरिया हाजो गेजेरावसो दाउखिया ओरै दै गेजेराव दखान दंफैबावोसो ओरैबो दै जोब दसे नायदिंलाबायनानै थांफिनसै आरोना मा जानो गोसो मोनजागोन नायदो थांनांसिगोनलै अखा हाबायना फैयो बिराद मानसि ओइ थांनांसिगोन अखा हाबावबायसो गामसा लाफानायबा दुगैगौमोन आं सालाखौ गोजोबनानै थांगौमोन आं एबार थांनायाव खस्थ' गैलाब्रा बिस्रा आरो ओरै दाहार दंखायो नालाय जोंखौ लांफैफिनबाय जोंना नोंसोर थांजोबदोलै एक्टरनि कारजों नै बिनि बाय नायदो नायदो जन्नत नायदो बांग्लादेश वो तो बीएसएफ तो हमारा है ना इंडियन का अरे उस तरफ का है वो अच्छा ये 0 पॉइंट है मतलब ये नदी 0 पॉइंट है नायदो गुनजोब फाग्ला ओ माय गॉड नुबाय यू गोना सिनाया बरियालै जोंना सालायग्रा बिथाङा गिदिंसिगोन गाखोना फैखांबाय थांसै दा बहा थांनाय जायोलाय बहा थांनो होनदों दा खांसि ना मा होनदोंमोनथाय बावबावबायसो र'
थांसिगोन आरो ना लोगोफोर दा मा हाबला लांबावो नायदो बिदिनो थाबायलाबाय थाथ'नोसै बैयाव थौलाय